जोंथ' अ जागायाव दिनै जों 11टा থেকে जों अ जागायाव ताबो एकटा तामुइ दङ जों अ जागा ओंखा जिरायना साबदियो सनलि बोसाङो पिएस जिरायना पिएसनि किसा सा ताइ आधा किलोमिटारनि गानाव जों दिनै आरो मिया 7 तारिख जे तागारजला मन्डलनि उपराव हामलांमोनि ताइ गारि बांचुर खायजाकमोनि आवत जतन नुखाना आ जागाव जों दिनै थाङै नायखा जे बिनि गारियाव जेबाय बना बांचुर खायखा ताइ बना बुथानानै बागै चेष्टा खायखा खायफाना कुनु रकमै बिनि जान रखा बासिखा आ बासि माने जागाव कुनु रकमै दिनै बासिवैनाय जों जानखानि परे जों साखा जों दिनै जिरायना पिएसबो बालायखा आ जागा बनि बागै एफआइआर बो खायजाका आबनि बागै जों नायो बरंनो दादि खालाय एरेस्ट खायासा कइन्ट जों दिनै पर्यन्त जों दिनै अ जातीय सरकनो जों कासनानि बागै बायदों प्रशासननि हयতো बा কোনো অন্যরনি থানিও এডভাইস রখাইমেন मा हायो प्रशासननि থেকে जों अनेक जिरायना एसडिपिनि फाइ मालाय फाइका जोंबाय जों सागासिनि राज्य कमिटियाव मिटिं चलि दंफै जों जानोखा जे अम सूत्र अखायासक जों दिनै अ जागा जातीय सरक कासो जागै दंनाय ताइ कुनु सोंनांगौ जों तावखौ जरति सिनि एकटा तामुइ दङ सिनि अनबरत चलि दङ सिनि जातीय सरक मोटामोटी सिनि जातीय सरक साक्सेस नङै दङ ताइ जों अ जागाव सिनि दैनि गारि ताइ एम्बुलेन्स गारियावनो जों अर याकार जागै दङ तुमनो बरगा गारि सबायना रंनो रम जाय यांखेन रक लामानि याकारिया जों आबाहाय वान सगै दङ जों दिनै अ 12 घन्टानि बिसिङाव जे दुष्टकारी खायनाय रंनो सिनि तो खलाय रम यासाक जरदै जों जातीय सरक कासुमायना जों याकारिया हनै वान सगलाय सिनि जुबर गोबां मारो फाइजाक बरक न कोनो भाबे जों माने रिमालिया नायबो नायजिनो रक जागाव दिनै बिकसा टायार सबजाक ताइ अ जागाव जों मोटामोटी बरक बो गोबां जमकजाक 200 हयतो 300 जन अ जागाव जों नायनुखा जे सिनि बरक बाखर खेबलायजाक अ जुट शरीफ जे सरकार तंगतै जे बीजेपी नि परे जे हमला माने अबनो प्रतिबारै जों दिनै अ जातीय सरक कासलायनि नांखा